2014 मायथाइयाव खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जानायनि उननिफ्रायनो बिटिसिनियाव बायजोआव थानाय मोन गं 21 जिल्लानि 10 लाखनिबो बारा जिल्लानि बर'फोरनि थाखाय बर' कछारी अट'नमास काउन्सिल दाबिबोदों आरो बे अट'नमास काउन्सिलनि अनगायैबो आरो मोन 8 दाबि दङ। बेफोरखौ जाफुंहोनो थाखाय दाबिबोबाय थादों आरो दा बावैसो जोंनि दाबिखौ गनायनानै आसाम सरकारा खम समनि गेजेरावनो जे बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ दानानै होगोन होनना बुंदों बिथांमोना जानुवारि फेब्रुवारि दाननि गेजेरावनो। आरो बे समाव बेखौ दाफुङाब्ला जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा आरोबाव सोमावसारनायनि हाबाफारि लागोन होननानै जोंनि आफादा थांखि लानाय जादों। बेनि अनगायैबो हानि जेंना दं बिटिसिनि बायजोनि गोबां जिल्लाफोराव सनितपुर, गोलाघाट, धेमाजि, हजाइ बेफोरबायदि जिल्लायाव आरो गोलाघाट, धेमाजि बायदि जिल्लाफोराव हानि जेंना माखासेयाबो आलादा दङब्लाबो सनितपुराव दासिमबो बे जेंनाया गोबांसिन दङ। सनितपुरनि गोबां हाजार हाजार बर' न'खरफोरा दासिमबो हानि मोनथायखौ मोननो हायाखै। बेनि थाखायनो बेखौ थाबैनो होनो नांगौ होननानै जों दाबि दैखांदों। भारत सरकारनि जिहेतु 2006 मायथाइयाव फरेस्ट राइट एक्ट मोनसे आयेन बानायदों, बे आयेननि दहाय लानानै आरो बेनि लोगोसे आसामनि फरेस्ट एलेकाफोराव थानाय जायगाफ्राबो सुबुं थानाय जायगाफ्राबो पन्सायती राज बेबस्थायाव हाबदों, पन्सायतआव भट होनो मोनो। खिन्थु सनितपुर जिल्लानि गोबां ओनसोलानो दिनै MLA, MP भट होनो मोनोब्लाबो बिथांमोना पन्सायती बेबस्था गैया, पन्सायतआव भट होनो मोना आरो जायनि थाखाय बे ओनसोला गोबां गोग्लैसोनानै दं, डेभेलप जायाखै। बेनि थाखायनो बे ओनसोलाव थाबैनो पन्सायती राज बेबस्थाखौ होनो थाखायबो जोङो दाबि दैखांदों। लोगोसे बे ओनसोलाव मोब्लिब गोहोनिबो राहा जायाखै दासिमबो 40-50 बोसोर जानाय ओनसोलाबो। बेनि थाखाय मोब्लिब गोहोनिबो बेयाव बेबस्था खालामनो थाखाय जों दाबि खालामदों। आरो लोगोसे दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियाफोराव जा गुबुन हारिफ्रा हाबसननानै दङ, बे जायगाखौ निफ्राय खालि खालामनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ जि मोनसे नटिफिकेसन होदों, जि माबादों, बेखौ थाबैनो खालि खालामनो थाखाय बेबस्था लानो थाखाय सरकारखौ जों नारसिनो आरो बेयो जायोब्ला जोंनि ट्राइबेल माहारिफ्रा रैखाथि मोननायाव जथेस्त'खिनि खाबु जागोन होननानै जों आसा खालामनो हायो। आरो बे जथुम्मायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैनानै बुंदों जे बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ सरकारा थाबैनो दानानै होसिगोन आरो लोगोसे जिहेतु NDA बिट हिरेन गुटआ रायज्लायगासिनो दं, बे रायज्लायनायनि गेजेरजोंनो दिनै रन्जन गुट बा गुबुन हाग्रायाव थानाय गुटफोरखौ बिथाङा लाबोनानै भारत सरकारजों हिरेन बर'नि नेतृत्वआव मोनसेबो सुक्ति जागोन होनना होनदों, बर' सुक्ति। आरो बे समावनो जोंनि बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि सुक्तिखौबो खालामफानायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। खिन्थु जोंनि दाबिया बेनो जे जोंनि आफादाबो बेहाय रायज्लायनाय बाहागो मोननो नांगोन, सुक्तियाव बाहागो मोननो नांगोन, सिगनेसार होनायाव लोगोसे। आरो जोंनिया आसाम एक्टनि आन्दारावनो बे काउन्सिलखौ सेटेलाइट काउन्सिलखौ होनो नांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो।